Hoi, लोगोफोर दिनै नोंथांमोननि सिगाङाव आंनि बर' भाषा रायलायनायखौ आङो खोनासंहोनो सानदों। दिनै नोंथांमोनहा आंनि गारांखौ खोनासंनो हागोन। आंनि रायलायनाया नोंथांमोननिजों मिलायोना मिलाया नोंथांमोनहा एडजास्ट खालामनानै नायनो हागोन। दिनै आङो गोबां रोखोमनि रायलायबोबाय आंनि लोगोफोरजों बर' भाषा रायलायबोबाय। दिनै आंनि सेराव मा रोखोमनि जादों नोंथांमोनहा दिनै खोनासंदो। आरो आंनि गाराङा जुदि बर' बायदि जायाखैब्ला नोंथांमोनहा कमेन्ट बक्सआव हरनो हागोन। नाथाय आङो अरिजिनेल बर' होमब्लाबो आंनि गारांखौ आङो माबायदि जादों आं हमदांनो हाया। नोंथांमोनहानो सइस खालामनो हागोन। गोजोन्थों।